achukphang sini party IPFT Simna division ni vice president sini tako okra danikto bono karibo tini o pandau phaiman jagjak sini party IPFT ni AGS haikeba taklai 2021 ni edisi ni chongbario batainai 13 Simna tomagarini borong gunang tako okra sini damongol tebo tongo jengbai tini o jaga sini te khoroksa AGS daroton tongo tini o jaga BJP ni mondol sabapati borong gunang tako okra Jugendro Dev Burma tongo vice president CC member division ni secretary te division ni assistant secretary vice president rok te o jaga phaiman jagjak joto okra chakra mare kiching ani saksalai te ani khorang jesek jagatai khnawi tongo hatio pai tongnai phalui tongnai jotonono ani khaksang mate hambaya pharui ani kisisa nongni thangni koi mung nareknai besikangni disi chongmari narik sabai party IPFT 2018 o hasteo ketal itihas simani abonorok pogya khona pognani bokogya nongni hamari bai nongni chuba chubai nongni ashirbat bai ang tini khoroksa MLA ngui Tripura hastini tiprasani tamo tamo laibuma kuthang tongmani tamo tamo huzaka techini tiprasarokni laibumano muthangnani bagai sung tamo tamo khlaitong abo bebagno social media mobile WhatsApp Facebook ni bising dei sung joto noka azuktu tifano nai tongmano haifano ani selase kang kok narnai rok dorno sanani bagai chaito kata khokte buhuk song jeng jesa pano सरकारो तंथं जेसा राजनैतिक बदलफान सरकारो तंथं नक नुखुं हामनानि बागै वाक तक पुन एकबा चाकरी पुकुर ते गोबां बेनिफिशियारि राबार बागान चा बागान आबो रिनाय न आबो चिनि भारतनि संविधान जोंनो अधिकार रिजार्व जे नोंनि मानथाय नों माननाय Piasini beneficiary hisabe sung manma bai amo bai sini dofa busugle mutangjaknai abose jung wansuna nangnai dakhokte buhuk song jung tiprasa o hani busa o hani malik jung haifano jung tini bharatni সংবিধান ni bising tifano jung tini mutangjakliya Apuni bagino jeng edisi amchaino besikango jehetu edisi election nan thangui tongo o edisi amchaino party IPFT chini political demand chini rajnaitik babe jeng je demand khlaimani tipralen o tipralen no chini o edisi amchayo tongnai rok ni bagai kaisa muthangjaknani lama tipralen no kare te mungsa dabi bai mungsa sanmung bai o edisi amchayo tongnai rok te muthangjakliya haini bagino jeng besikangni edisi chongbari chini IPFT ni bagai belai belai kheno nangkukmani haikeba important karon o edisi IPFT ni yago ungnani nango jehetu edisi no party IPFT tipralen sanai tongo tini Tripura hasteo omohai गोबांमा पान्दारि बिसिंतै जानि जानि राजनैतिक बदलनो जानि जानि हामजाकमानि राजनैतिक बदलनो खोख्लाय ख्लायनायनि बागै जतनो आवायमुं पान्दा ख्लाय दङ ख्लायनाय हायफानो जों पार्टी IPFT स्पेशल भाबे जत रांसाकनि लुकरनो अमनन कयनानि मुचुंगो जों चिनि दफानि बागै सामुं ख्लाय दङ थिनांगोबो तेबो ख्लायनाय जोंनो गोबांमा लुकरनो जे borok rok je lukurok tipralen hamjagya borok gobangma koksil sawi jungno sawi tongo IPFT rok tipralen sanliya IPFT rok tipralen phalerika IPFT rok kamio simi tipralen nikok sao IPFT rok general area town rok saragya takhokte bukhuk song जों पाराबो साबो आगरतलाबो साबो
दिल्लीबो थाङै सायो जों बाजारावबो सावो जों जत जागा बिधान सभाबो जों त्रिपुरालेण्डनि कक सावै दङ दाखुते बुहुसं नरं नुगै मायाङै मानो पिया जों आईपीएफटी 8 जना एमएलए दङ 8 जना सारा त्रिपुरायाव कयजना एमएलए दं नरं साइमान नामले सारा त्रिपुरायाव 60 जना एमएलए दङ आरो बिसिं आईपीएफटी नि 8 जना एमएलए त्रिपुरालेण्ड साननाय ते बाकी 52 जना खाय त्रिपुरालेण्ड सान्या बराजनैतिक बदल दफानि बागै सिरिखगै दंखासांखै 8 जना एमएलए जों भारतबर्षआव तंगै दङ भारतबर्षनि आइन हिकाय गणतान्त्रिक आइन गणतंत्र जनगण जे बरक गोबां बरकनो शासन खालायो त्रिपुराबो भारतनि बिसिङावनो खालायो आबुनि बागै जों त्रिपुरानि बरक रकबो जों गणतंत्र न गणतंत्रनि रायदान न जों माने थाय खालायो दाखुते बुहुसं हिकाय ताबो वानसुगै नायदि गणतंत्र न जों रोखसावै कक साना थांगा हिकाय विधानसभायाव 60 जना बिसिं मात्र 8 जना से एमएलए हिकाय त्रिपुरालेण्ड साननाय ओ 8 जना एमएलए बाहायके बिल पास खायनाय त्रिपुरालेण्डनि बिल विधानसभायाव खरां तिसावै दङ 8 जना बाय कुनु खालायमानिया हायनि बागैनो जों काउन्सिल हिकाय त्रिपुरालेण्डनि कक जों 28 टा सीट दङ जागा 28 टानि बिसिं 25 टा त्रिपुरासान बागै खातिजाक स्राय एसटी नि बागै ते बाकी 3 टा एसटी एससी ते जनरल नि बागै खातिजाक ओ 25 टानि बिसिं जों बैसोगानि चमारो कप्लायङै पुइला काउन्सिलना जों त्रिपुरालेण्ड सानै केन्द्र सरकारनो रहनाय दाखुते बुहुसं आबुनि बागैनो जों त्रिपुरालेण्डनि ओ बिल न जेसेबां रहना नांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट न जों विधानसभायाव थिन जों रहरै मानिया विधानसभायाव सिनि कक जों सिरिखगै दंफानो सिनि खरां खानानाय गरै कारण 60 जनानि बिसिं मात्र 8 जना किन्तु जों 25 जनानि बिसिं 25 जना नानो जुदि एडिशननि काउन्सिल जों त्रिपुरालेण्डनि खरां तिसाय मांखाय आबो सिनि बागै बेलायखेनो हामनानि जानानि बान्दा दाखुते बुहुसं ओ जागा कुनु राजनीतिक बदल न हामिया खलाय सानानि गुबुननि राजनीतिक बदल सेजारलाय जों दा कक पिलायनानि समयया सिनि त्रिपुरासार न थांनानै न हंकाय जों एकमात्र त्रिपुरालेण्ड सिमिसि नांगौ दाखुते बुहुसं আমাদের এই त्रिपुरालेण्ड কোনো জাতি এবং কোনো ধর্মের বিরুদ্ধে নয় আমরা যখন 2018 সালে বিধানসভা হয়েছিল সেখানে সেই সময়ে ত্রিপুরা রাজ্যে এই কথাও জনগণদেরকে বিভ্রান্ত করার জন্য এই কথা উঠানো হয়েছিল যে আমাদের আইপিএফটি চিহ্ন দাও যদি আইপিএফটি সরকারে আসে এই দাও অথবা টাকা দিয়ে কাটা হবে আজকে ত্রিপুরা রাজ্যে আইপিএফটি দের দ্বারা কতজন লোকে এই টাকা দিয়ে কাটানো হয়েছে দাখুতে বহুজন ছালা जों খরক বসে চিনি দা বাইতান খাবা কতজনকে আমরা টাকা দিয়ে কেটেছি সেটা সব বিভ্রান্ত করার জন্য সেই সব আলোচনাগুলি হয়েছিল যে আমাদের আইপিএফটির মতো সুস্থ এবং শান্তি রাজনৈতিক দল আমরা ত্রিপুরা রাজ্যে কোনোদিন দেখিনি जों साइमानब्ला जों आईपीएफटी जों दफाना हामजागो आईपीएफटी थानजाना हामजागो आबुनि बागैनो दिनै आईपीएफटी नि जारिनो त्रिपुरा राज्यआव जे लुकुरक त्रिपुरालेण्ड हामजागिया त्रिपुरालेण्ड नि बागै हामिया सानाय रक पर्यन्त दिनै त्रिपुरा हास्तेबो सारा त्रिपुरा आईपीएफटी नि कारिबो आईपीएफटी न कारिबो सीपीएम ताबो आईएनपीटी ताबो कांग्रेस बेबाग न त्रिपुरालेण्ड नि बागै चिनि खगाय दंगो ता आबोनि बिसिगाव ना ग्रेटर त्रिपुरालेण्ड जेसाबान दं तबो त्रिपुरालेण्ड शब्द तो दंले त्रिपुरालेण्ड ना हामजागिया दिनै त्रिपुरालेण्ड नि बागै चिनि खगाय मा दंनाबले आबो साबनि जारै आबो मात्र आईपीएफटी 2009 नि सिमी आंदोलन खाय फेमेन बागै अवेयरनेस खाय फेमेन बागै सारा त्रिपुरानि त्रिपुरा सारा ताबो त्रिपुरालेण्ड नांगौ अकगनो सावै मा दङ दाखुते बुहुसं तेबो सानाय ताबो गोबां मालुकुरावनो दंखो हामजा सुगै मानजाखौ त्रिपुरालेण्ड तामो ओ त्रिपुरालेण्ड नि बाहाय ताबो केबो सावै मानसुयाखौ जों दिनै अ जनसभानि बिसिंतै अ पान्दानि बिसिंतै त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरकनो जों अमनो कयना नायनाय जों जे सामुं खाय फैखा आनि सुलाय सिगां कगनाय रंनि सिगां सायखनाय गाबले महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट जेता चिनि थिनांनि बागै जों थै थांबानो आ मानैर आ सैजार तंबाय सिनाय आबो रांसाक बाय सैजाक गै थांगा ताकते बुहुसं महाराजा आजायमानि साल
salsa sorkari babe cuti 19 Agust abo bisi brum brum no Netaji Subhash Chandra song asaima hai khlai chini Maharaja asaima salorno जों सरकारि बाबे छुटि घोषणा खालामनांखा खोदा खालायजा खामु अ हास्तेव ताबुकबो मानि सरकार संनो बिजनदर सरनो अ हास्तेव ताबुकबो शासन खालायतो अंकाय अ सामुंग्रक खादे खालायजा खामु वान सुक नायनानि बान्ता साबो दफानि बागै सामुं खालायतों नर वान सुकदि हायनो बुइनि कक बाय काइस्लेवै क्लाइ तंखांगेले जों थिनांगो जिनि दफानाव मोथांनानै बेलायनो कस्त नाय जों नगो त्रिपुरा हास्तेव तामो चलै दं बुबाग्रानि फटुनो बसिकांगो रिवै बुबाग्रानि कक बाय बुबाग्रानि बुमुं सिलजा सिलजावै अ जागा राजनीति खायै त्रिपुरासा दफारकनो डिवाइड एन्ड रूल त्रिपुरासा बाय त्रिपुरासारनो वालारिनानि त्रिपुरासा बाय त्रिपुरासारनो बुलायरिनानि सामुं चलै दं जोंहाबो हामजा गैया आईपीएफ तिरकाबो हामजा गैया आईपीएफ ति थानसासे नायो आईपीएफ ति थानसानि बागैनो 2018 सालाव हारि सीपीएम नरैनि मानु आईपीएफ ति क्रिं के कोनो दिन सम्भव नंला खामु दाखुते बहुजों जों नुक खाबले 1998 नि सिमि अ हाव जों सीपीएम नर सिनाय हिमा 2003 बो नर सिनाय 2003 सिउर फाइसिनाय 2008 सालाव सिउर फाइसिनाय 2013 बो फाइसिनाय हिमां जिनि एक जुगलाय थांगा तामुंखा जिनि बेबा हुकुमो जब्द कमाबायका जिनि राजबारिनि बुमुंरक सोलायबायका बुबाग्रारकनि मायं कराय खामा जागा आस्तबनि बुमुंरक सोलायबाय बेबा विवेकानंद रक खालायबायका ते तामु खाजाना तंसि जों तो फानजे जिनि बरक वानसुकना रोंगिया ताबुकबो तामो तंबा जिनि जतन तंखबले आईपीएफ ति त्रिपुरालेण्ड साननाय रनो इ आनि नखलानि हातलांनि थांदि लांफायदि आनि खेतावबो हा बस्तारे बस्ता लांफायदि हिनि रक जों सामाने खोनाय देबा फियाबा जों आबनो ताजलेदि कारण बरको ताबुक तिरुक बुजिखा साइमानखा बंनि नखलानि हा खेतनि हातलांनि हिलिया ताबुखा बरकसे त्रिपुरालेण्ड नांगो हिनि चिरिखगै दंगो ताखुकते बहुजों आबो साकसे जों नानि दिगे थांगै दंगो त्रिपुरालेण्ड त्रिपुरासारकनि बागै कारण बरनि खुक्ति जों त्रिपुरालेण्ड सानि मागा ताखुकते बहुजों जों आईपीएफ दिनो जलै फान दंनि नों दिनि त्रिपुरालेण्ड सानि मा दं खोनाबले मा साननाय जे ताबुक सान्या करगो मा साननाय सालसा अमा हाइकेन हापे खागै मा सानलायजे जों त्रिपुरानि जब्द त्रिपुरा सारक सालसा त्रिपुरालेण्ड नांसुखानो हिनि लामाव नंखरखाय आ समायाव जों त्रिपुरालेण्ड माननाय दाखुकते बहुजों हाइफाना चिनि चबा जों अजागा हायनो याखारै रिखाय नंला चिनि चबा जों चालगै मा थांनाय चिनि चबा चालक मानि यागल न चिनि अलगियो आ दाखुक रक बहुरक जे त्रिपुरालेण्ड हामजायारक जों चबा खलायखाय दंखाय न बरक चिनि लगी फायनाय कारण जों साइमानले गोबां मा लुकुरक न अ हास्तेव राजनीति खालायबां दफानो गोबां मा लामा हामियाव तलांबायै चिनि दफारक सेस जोंबाय सुखा दाबो जों त्रिपुरा हास्तेव राजनीति जों खोनायना रोंया फानो दिनि नायमां अ हाव त्रिपुरा सारक बेलायखेनो केसेबो दंगैखे निजिनि अधिकार निजिनि मानथाय सक्ताय रखते जत बेबाग न सेप्ले जागै तमानि बागै जों राजनीति रोंया हिनफानो याप्रि मासेका जों दफानो फियगनानि बागै दफानि सामुं खलाय दंगो खलायनाय थिनांगतेबो खलायनाय हायनि बागैनो दिनि सिमना आमजायावबो जे सामुं उंया 70 बछर गोबांबा राजनीति बदल सिमनावबो शासन खलायलांखाबले नुखाबले कांग्रेस থেকে आरम्भ खलायै सीपीएम गोबांबा राजनीति बदल राजत्व खायलांखा तामनि बागै निनि सिमना आमजाय कुनु फान करै ताक पर्यन्त जों जे सामुं खलायखा दिनि एकालेबो स्कुल हिन्दी नवोदय स्कुल हिन्दी लामा दै बेबाग न सामुं खलायजागै दङ दाखुकते बहुजों अ सामुं रक तेबो दाक्ति एकेबो तेबो काहाम दाबो बाबे जों खलायनानै दिगे थांखाखै जों बोसिकांनि 6 तारिखनि चंबारि अ चंबारियाव जों जिनि 13 नं सिमना तमाकारियाव बादायनाय जिनि दाखुकरा दा मंगलनो दा मारियो बुद्रियो जों गोबांखा जिदिरि मानखाखै गोप्लाय खलायमानखाखै जों जे दाबुक सामुं खलाय दंमानि आंबो आजागा बनो लगी मानखाखै तेबो सामुं काहाम खलायमानानै ने आं वानसुगो ते उबंनाय ते 6 तारिखो नरक बेबाग न जानि नगनि सामुं पायै दाक्ति खाय निजिनि अधिकार जे बुट रिनानि आ बुट दानि मारि नरिवै जों अ आमचानि हते एमडीसी रहरनाय अ खाव चंगै नरक बेबाग न 6 तारिखो बुट रिवै चिन्ता मगन गोप्लाय खलायनानै थुं आनि सिलाय लो कक नारनाय दंखो
तेसा हासाल साम्पा जत फाइनाय ताकु बुखु अक्रा चाक्रा ते आनि खरां खनाय दंनाय जत रांसांनि लुकुरकनो पाइफ्लाया हामबायना रगै आनि किसिसा नंनि थानि कयमुं अरना पारिसिनाय जतनना हामबाय आईपीएफटी लंलिप तिफ्रालेन दाक्ति मानथुं चिनि दफा फेयक जाक्सि दं जतनन खुलुमबाय।